दिनै रमान स्क्रिप्ट आन्दलननि मुंख्लं सान दुलाराय बर'फ्रा रमान स्क्रिप्ट हांखोनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय जोहोलावफोरखौ गोसोखांनानै गुबुन गुबुन हाबाफारि लादों आरो दिनै गबर्धनायावबो गबर्धना कलेज इउनिट एबसु आरो गबर्धना आन्चलिक एबसुआ गोदान फरायसाफोरखौ बरायनायजों लोब्बा लानानै रमान स्क्रिप्टनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय जोहोलावफोरखौ गोसोखांनानै आफादनि फिरफिलाखौ ससे बिर होनानै आरो आलारि बाथि फोजोंनानै मान होदों। बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों। बिथां जोहोलावफोर मुंख्लं जानायखायसो रमान हांखोखौ मोनाखैबाबो देबनागरि हांखो मोननानै दिनै बे हांखोखौ बाहायबोनानै बर' रावा भारत संबिजितनि 80थि फारियाव जायगा मोनबाय। गोबां MA फरायबाय, अफिसार जाबाय। बे देबनागरि हांखोजों सोरफोरखौ जों गोसोखाङो आरो बेजोंनो लोब्बा लानानै गबर्धना आन्चलिक एबसुआ सेथि थाखोआव मेट्रिकनि सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसाफोरखौ बरायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लाबोबाय थादों। बर' बिजोंजों फरायनानै फरायसाफ्रा जाहाथे गोजौ थाखोसिम सौहैनो हायो, क्वालिटि सोलोंथाइखौ लानो हायो। मानोना बर'फोरनि गेजेराव दिनैसिम IAS IPS गोबां गैया, उखिल गोबां गैया, गोरों गोरों फरायनाय गोबां गैया। बिनिखायनो गोसो थुलुंगा होनायनि नोजोरजों सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसाफोरखौ मान होबोदों, बरायबोदों। जाहाथे इयुन जोलै फैबाय थानाय फरायसाफ्रा बेखौ थुलुंगा मोननानै गोजौ सोलोंथाइ लानानै बर'फोरनि गेजेराव गोबां गोजौ सोलोंथाइ लानाय फरायसा ओंखारनानै नों आं बयबो बुंनाय, बयबो लुबैनाय गेरेमसा बर' माहारि दानायनि थांखिया जाफुंसारो। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लादों। दिनै बे हाबाफारियावनो आंबो बाहागो लाफैदों आरो रायजो राजाफोरजों बाथ्रा सावरायनो मोननानै गोजोननाय मोनदों।